सोमलिगुरियाव बैसागु फांसन जादों फांसन नायनो थांनो नागिरदों जों सासे लोगो दं नै थाबायनासो थांगासिनो आरोना बा एसे गोजानानो नै अबाव थांनो नागिरदों नोंलाय सिमलिगुरि फुजा सिमलिगुरियाव ए मा फुजा दोङो बैसागु फुजा औ बैसागु गिदिर जायोना गिदिर जायो दा माखौ दिनिया बुंनाया हा फैसाफोरनिखौ नुबाय नुबाय थांसिनो नै दा जों सफैबाय बैसागु फांसनाव गेटआव मोननैसो फट' लानोसै बिनि उनाव सिङाव हाबलांनोसै आरो बिराद मानसि जादों थांनाय बोसोरावबो बेबायदिनो जादोंमोन बोसोरफ्रामबो अखा हायोमोन देग्लाय अखा हायाखिसै आरो अखा हाब्ला बिराद गोदाव सोराव जालाबायनि हायैयानो मोजां जादों आरोना बिराद मानसि खन्थाइ आवरायनायाव नैथि बान्थाखौ मोनदों इलिसा बर' दङब्ला लांफैजागोन जोंनि गेजेराव आलासि सफैनानै सिनायथि होसिगोन जोंनि टंला कलेजनि प्रफेसार अनजिमा नार्जारि बिथांखौ आङो खावलायदों लोगोसे